पिस मोनसे बेसेबां गोलैगोनथाय सोङाखै नांगौ गाइस दा आङो मैया सानै फैदोंमोन ना खिन्थु दिनै आं हारसिंल' जालांदोंसै सासेखौ आं न'आव दोनलांदोंसै बेनि फंबाय फैना दं ससे दा लामा ससेयाव फैबाय बै खाथियावनो न'आ बारा गोजान नङा दा आं थांबाय थानोसै न'आव मिस्ट्रिफोर फैना दंनो बेनिखायनो ग्लास लाना फैनांगौ लांहिनाव आरो थाफानांगोनबो ना बेनिखायनो माने थांनांगौ जाबाय आं नङाबालाय थालांगौमोन मैया सानसे थाबाय दिनै आरो रिटार्न Hey guys, welcome back to my channel and another vlog. Nोंथांमोननो बुंनानै होनि आं दा माइदांखौ न'आव दोननानै फैबाय बेनिफ्राय आं दिनै न'आव खामानि दं खामानि माने आं दिनै जेरावबो बेरायनो हानाय नङा बेनिखायनो आं मा टपिक बानायगोन साननानै दङ सोरजिगिरिब्ला आं मिथिगौ नोंथांमोना जायफोरबा बे भिडिअखौ नायगासिनो दं नोंथांमोननि न'आ जोबोर गेदेर गेदेर गोबां मानसिफोरनानो सोरनाबा आरसिसि सोरनाबा बेफोरबायदिनो जोबोर गेदेर गेदेर न' दंखायो नोंसोरनाव आं बेखौ मिथिखायो आरोना जायबा बे भिडिअखौ नायगासिनो दं सोरजिगिरिब्ला दिनैनि बे भिडिअखौ आङो मोनसे फिसा फिसा डिटेल्सनि सायावसो बानायनो नागिरदों माने जायफोरबा गोदान न' नागिरदोंना आरो जायफोरबा लुजेनगासिनो दं बिसोरनि थाखाय माने दिनै खोरखिनि खामानि मावगोन खोरखिया बेसेबां थाङो बेसेबां थाङा बेखौ आं बुंनानै होगोन दिनै आंनाव बेसेबां थांदों बेनो आरोना ओमफ्रायथ' जेबो टपिक गैखाया होननानै सानना लाखा मानोना न'आव रावबो गैया नालाय बेखौ फेमिलि भ्लग बानायनो थाखाय आरो आंबो दिनै जेरावबो बेरायनोबो मोननाय नङा जिखिजाया नोंथांमोना न' गेदेर गेदेर थाखानायफ्रा अलरेडि नायाबाबो जागोन आरो स' गाइस आं न'आव सफैबाय बेनिफ्राय नोंथांमोन देखायनायनि नाय खिरखि दिनै लागायगासिनो दं दाखालि लागायनो गोनांमोन ना दाखालि लागायदिया दिनै बेखौ कमप्लिट खालामनो हाबाथाय जाबाय आरो दा बेनि थाखाय आं आयनाबो लाना फैनांगौ लांगोनायाव थांनानै दा बुंनाय बायदिब्लाथ' दिनैनो जोबगोन होनदों ना दिनैनो जोबगोन एक दुइ तिनि सारि नयथा दं बे आरो फारलाया नयथा दं बेखौ लागायदोंसै होमबानो दिनै क्लियार बे दरजाखौ उनाव लागायदोंसै साननैसो थानानै खोरखि लागायग्राफोरनोबो माने साहा होनोबो रावबो गैया जाना दंना न'आव बेनिखायनो आं स्प्राइटफोर नङाबा माजाफोर लाबोना होफैदोंसै आरो टाइमाबो दा 11:30 जाबायानो दहायनो साहा होनायनि सममोन स' नायदोंसै आंबो फैनाया लेट जाबायना दासो सफैदों आं दसेल' जादों बेनिखायनो आं दा थांबाय थानोसै दखानाव स्प्राइट नङाबा माजा लाना फैनो आं बिसोर सानैनि थाखाय दखान स्प्राइट हरांनो थान्दा दंना गैया नङा एसे माबा खम खोनाय बारा बरफआनो बारा बरफ गोजा आइस जाजोब्बाय नङा बुंलाय बेसेबां थान्दाखौसो नायनो नागिरदां मिथिया पेपसि लोंफेराखैलै खिन्थु गेलेबाय माने दसे नेनांगोन बेखौ गेलेलाङोन आरोलाय गरमावलाय दानो लोंगौमोन ना स' गाइस दा आङो पेपसिखौनो लाबाय मानोना स्प्राइटआ आइस जाजोबदोंमोन नालाय लोंनो हानाय नङा ओमफ्राय रिमजिमनि मेथाइ मोनसे दा थांबाय दोनसै आं डिजाइन डाइरेक्ट डिजाइन जाखाबाय आरो नैबे डिजाइना आगोलाव दानना लाबोखायाखैमोन ना दासो नैबेयावसो फैनानैसो डिजाइनखौ बानायफैदों आरो बेनि बेयाव गासैबो ग्लास होगोनसै ओमफ्राय सिं जाखाजोबगोन ना बेखौनो फै थाब फै मा थोच एसेबां गोबाव नामा स' गाइस जों दा लाइनाव आयना लानानै थांनि ओमफ्राय बेसेबांखिनि जायो आं नोंथांमोना देखायलांगोन र' 9टा खोरखिनि थाखाय बेसेबांखिनि आयना नांगौ क्या गुन्दा बनेगा तू बोरै जखाया बोरमोनलाय साला मा बावा जखाखौनो बावलांदों आङो बेनि ग्लासनि जखा दंखायो नालाय बेखौ लाना थांदो डाइरेक्ट दखाननिफ्राय लाना फैदो बोरै बे गोलाव गुवार गामि साफैबाय जों लांगिना दखानखौ बन्द' खालामबाय बेनिफ्राय न'आव डाइरेक्ट फैखादों जों दा सिसालानो न'खौबो सिनाया सोंनांगोनसो सोरनावबा लामायावबो रावबो गैया न'खौ मोनबाय बैलाय सिसा दंना बेनो जागोन फ्रेमबो बानायखायो खोमा एबार जुदि नेक्स्ट टाइम मालाबा लागायबाथाय डाइरेक्ट फ्रेम गोनां बेयावनो बानायफैफिननांसिगोन आं नायना लाखा मोजाङै माबायदि हायो खेबसे फ्रेट होबानो नै ब्लेडआ मोनथाम जाबाय खोमा खतम
नायनाय हरनि इजि ना गोसो बायदि लानो हागोन आरो गावनि बे ब्लेकखौ मोजां नांदोंमोनलै इजाबो ब्लेक पिस मोनसे बेसेबां गोलैगोनथाय सोङाखैनो आं दाबो ओरैनो थांगोन बायदिसो मोनो हाना नायबाथाय थाङानो आं बेखौनो नायदोंमोन खेबसे ग्लास बायबाय बारबाय এইটো কাটা নামটো কি আছিলে নহয় নহয় ইয়াত কি আছিলে কৈছে লোহা বেলেগ হ'ব না এইটো কাটাটো सिसाটো কাটে না आखायावबाथाय बौआनो नैबे सिसायावल' बौ खालि जेबो गैया माबासो लहासो ओमफ्राय सिसाबाथाय खिन्थु बौलाङो बिदिनो बौब्रा फिसाया अर गिदिङो बुस्थुआ आच्छा होमबाबो आखाइ बौनांगौ ना सिसाखौ देन्जारसो बायनांगौ 9 पिस लानांगोन आं बेखौ नै बेयाव जाबाय खैथा जाखाथाय मोनथाम ना मोनब्रै पिस जाबाय आरो दंबावो दा बेसेबां गोलैगोनथाय बेखौ आं दा मिथिथ'वानो दा दसे थाना सोंगोन जाखाबाथाय लांखानांगौ नालाय बेखौल' सोङाखै आं औ बोनांगौ 5 piece 9 piece जों total 3060 taका बेयो बेनि दामा आरो दा बेखौ सानै बोखांनांगोन सानैनिफ्राय बाइकजों लांगोनसो जोङो चलो So guys दा जोङो नै सफैबायानो सानना गामियाव बिराद गिलिर So guys गासैखौबो आं लाबोजोबनानै फैबाय आं दाना नोंथांमोननि हिसाब होदोंसै बे खोरखि बे मोनसे मोननै बै 6टाजों बेसेबांखिनि खरसा थांदों होननानै बुंबाथाय दा नै आं बुंनि नै बे ना बे लहा ना ओमफ्राय आरो नै बेफोरो गुबफोरजों माजों माने बे गासैबो बे गुब लहाफोर आरोना बियो लादों 2400 बे खोरखि 9टानि थाखाय बेयाव मोनथाम दंना बे मोनथाम खोरखि मोनसे मोननै आरो बै गेजेरनि मोनसे बेजों माने बे लहाया 2400 थांदों ओमफ्राय आं दा आरो ग्लास लाबोदोंमोन ना ग्लासाव थांबाय 3060 taका मोनसे पिसाव बे खोरखिनि मोनसे पिसाव 440 taका गोलैबाय ओमफ्राय दा टटेल 3060 taका नालाय ओमफ्राय बै 2400 ओमफ्राय आरो बेनि बिट आं नोंथांमोननिखायनो जेब्ला नै बे बिट माने ग्लास लागायबाथाय बेखौ दोफागोन नालाय बेजों आरो गाजोलजों 250 लाबाय होमबाथाय सानना नायबानो जाबाय आं बेसेबां जाखोथाय 7000 नङा 5710 taका ना मा जाबाय खोमा टटेल बेयाव आरो खरसाया बेफोरजों बेजों बेफोरो ओमफ्राय बेफोरो जेनेबा लहा लहि लानानै फिसाफ्रा ओमफ्राय ग्लासजों 5710 taका ओमफ्राय खोरखिनिफोराथ' आं आगोलावनो हिसाब होखादों बेखौ बाद हो आरो बेफोरखौ बाद हो आरो बेफोर नङा बेफोरखौ हिसाब होआखै दा बे सिम्पोल बेखौल' होदों आङो दा So guys दिनैनि भिडिअ एसेनोसै ओमफ्राय आं दिनै खालि बेनिखौल' देखायबाय आं दिनै खोरखि बानायनायखौल' ओमफ्राय फिसाफोर हिसाबफोरखौ आं होदों आरोना गोबां मानसिफ्रानो सोंबाय थायो नालाय बे फिसा हिसाबफोरखौ आङो गासैखौबो बुंनानै होखाबाय बेसेबां थांदों बेसेबां थाङा मानोना गोबां मानसिफोरनि थाखायनो मदद जायो बेफोरबायदि भिडिअआ गोबां मानसिफ्रानो दा आरो लुनो नागिरगासिनो दं एडभान्सआवनो माने फिसा डिटेल्सफोरखौ मिन्थिना लानाय बायदि जायो आरो जेनेबा आंबो आगोलाव सानोमोन दा आं आरो नोंथांमोननो बुंनानै होबाय एसेबां गिदिरथ' नङा थेवब्लाबो माने फिसा खामानिनिखौ आङो गासैखौबो बुंनानै होबाय आरो आगोलनिखौथ' आगोलावनो हिसाब होखादों आं गासैखौबो दिनैसिम बेसेबां थांदों जेखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबायबाथाय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोसे भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव नेक्स्ट भिडिअ थांनो लोगो मोनगोन बाय बाय